जुसा खानो रोङा साला आइदि जुसा खानो थाखाय बिमाखौ गाबज्रिख्रावगासिनो दं नोंसोरो हो दे बिदिनो गेन्दे गेल बिफाखौ नांबाय थागौ बेनो सानसे खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिव्लग टिउसनखौ फ्रेन्डखौ साबर बावबाय सबाय मासे जेव फगबाय महर दान सोनाफोर दामुगै इनफाय ब्लाउसखौ फुरा जोबोद सायलांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो ना स्र' दुगैनानै एसे देलायदों ओमफ्राय इउ गैया इउ आया सोनाफोर थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लाउस सानथाम जों मा शेयार खालामलांनो हायो सेन्देल गोदानखौ आंबो स्राय गानसै एसे थान्दानो खारन दं सोनाफोर सेन्देल गोदाननि र' खिथागोन आङो काहानि दङ आसिखौ लावगु लुगु एसे थ्रोब सोनानै लाबाय आंबो बाख्रायनायखौनो नोङो लाजिबाय आरो सेन्देल गाननायखौ सेन्देलखौ समायलायदों होनबाय आं बेखौ खनसे होनफिना मा होनदों होनबाथाय जाथो जाथो मानसि थायोहाय ओइ दै समायदों होननायखाय खनसे नायबावथारबाय खनसे बावलाय बिफा होनदो बाल समायदों खोनायाखैहाय रावबो होनदों होननायालाय नै समायदोंनो सिदा सिदि ओमफ्राय जों नानि बाजाराव आरो ना माने बे लामा लामा फानग्रा ब बाजार ना मा होनो बेयावनो ओमफ्राय न'नि लकेल ना मा होनोहाय सनाफोर नै बिदि दैयाव थालायनाय आरो ना एसे लान्जाय फैलु फैलु ओंखारनाय बेखौनो आधा केजि स्राय लाबाय ओमफ्राय ओरैहाय सालान एफाजोंनो हन्दा शरुमावसो फैखाबाय आरो ना बै आमोलनि लाइटनि प्रब्लेमानो दाबो सल्भ जायाखै जोंना सोंबाबो मोना आरो ना ओमफ्राय दा सोंफैफिनबावदों बे हन्दा शरुमाव बेयावनो खालामखायो नालाय सार्भिसिंखौहाय थ' दंबायबायोबा लागायसिगोन आरो ना गावआथ' दा फैबाय नालाय न'निफ्राय फैफिनबाथ' बियो मोनागौना जाबोथारो लाइटआथ' जोरुरिथार ओंखायनो खबर लाफैलायबाय फिसाजोनि नामाव लाफालायबाय आंहाबो जुस जों फैलायनांगौ गैयामोन गावनो लोगो लादों दब्रा थांना फैनोसै होननानै आरो माथो आंहाबो सेन्देल गोदान गाननानै बेरायनो मोननायानो बहानि नाल'सो लानानै फैगोन दा होनदोंमोन गावनो ओमफ्राय फटकरिया इथिंबो हाबफैखाबाय सेन्देल गोदान गाननानै बेरायनो मोननायानो बहा होननानै खारबोफाबाय आरो ना बायमारगोन हा हेलमेट गोदान बायना होनांगोन दा आंनो बेयावनो उल्थां फाल्थां लोंगासिनो दंना गैयानो बेखौनो मडिफाइ खालाम सलायबाय थागोन जोंहा ना बेनो मोजां जोंना ना बिफा आखाइ लागायलायबाय दिनै गावसोर सोना हरनो होनखाबाय नोङो मानो सोनांगौ थोनलाय आपनि नुवारिबो सार आमि करिदि होनखादों आरो नों हास' बिदि थुसा फैबा जागोन नामा हागौ होननानै देथ' फरायदो सोबाय थाग्रा ना मालाय बिसोर आइडिया दङ आगोलाव हमदावबाय थानायखाय मोजां मोनो ना दाना ओमफ्राय खालिबा मोजां मोनला फाथासोथ' चेन्ज करिदो रे भाइटि फाथा दादि बेना आं एसे हमनायनो मोजां मोनो ब्रा मथानो नोंलाय माथो जाला मोनला होनांगौ गार बेलाय माथो जाला मोनला खोथाफोरखौ सोना होजायो नामा भिडिअफ्राव ओंखायनो केमेराखौ अफ खालामनानै दसे मिनिबाय आरो दा जोङो जिजोब्बायथो आरो अना खानानै नै बायजेननायनिफ्रायनो सोलायजायाखै सोलायबालाय सखा नुनो आरोना एसे ओइ लाइटखौ लागायफैबा सोलायबानो जाबाय गावब्रेजोब्बाय नै गावब्रेनायालाय बेबो अनसि सालायनायखायसो गोलैला गोलैलि जाथारा आंजों ओंखायनो साबधान सालायनायखायसो दोला दोलि गैया आरो ना नै बे ओमफ्राय गावनो एक्ला लांनायहाय बे आं दाय गैया बिदिनो दं आरो ना बाखि आंनि गारिया गोलैनाय मानायनि बिदि दुखु मोननायनि रेकर्ड गैया दे बेस्रा आं दाख्लै सार्भिसजों फैबानो अर्डार खालामनो होनना बुंबाय बिसोरो हेडलाइटखौ दाबो गैया आरो ना आरो बबाव सरम नागिरबाय गैया ओमफ्राय आरो दिनै अर्डार खालामथारदो होननानै आरो होनबावबाय आरो खनसेबाव नै दुस्थ'सो थ' सफैनानै सिदा सिदि नै बेखौनो बहायग्रोनाय जाहैबाय आरो ना टाइमाबो जाया नङा जाबाय बेखौ आं आख्लायसिगोन बिथाङा ओरै अननानै मैथा सायना होबाय दे नोंथां दे मैथाजों एग्लिसिगोन ओमफ्राय दंखायो नै बिमा फिसा बेखौसो लागावगोन जोंहा ओमफ्राय बेखौ जागोन नैबेजों आरो ना
बिराद अमाजों आलु जानो लुबैनानै दं आङो मोथो मोथो एसे गोबावबो जाया नङा जाबाय अमा जायैया फटाफट संना ला ओमफ्राय फिसा जाबाय गेले गेलेसो भगबान पासफोरावनो हरसो रायनानै थावखौ सेरबाय आङो एसे ओमफ्राय सारायफ्रा एसे दा मानि बोलो होनानै मानजिजायाखै आरो आंनि मानजिग्राफ्रा धार गैला आरोना ओंखायनो धार गोनां गोदानबाल' जोङो ओमफ्राय बाखि जोंनो नागिरा मा होनना बुंबावनो आरोना दुंनाय मोनबानो बिदिनो ओंखार होननानै आं बारे बारे खिथायो आरो केमेरा अन खालामनानै नुबाय नालाय आरो आं खिथानो गोसो जायो आरोना ओमफ्राय नै नायाबो जाबाय माने अमा बेदरखौ गारना हरनानै आङो नाखौ बोखांनानै मैथाखौ गारलानोसैलाय आरो ग्रोब ग्रोबनो वाव मायाबा बेमार ना मामार बादे नै एकदम संख्रि हालदै होनानै एसे खोबनानै दोनसै नाखौथ' लकेल रौ होनना बुंदों आरोना ओमफ्राय आंथ' गु भाजाखासो सिनायनोबो हाखाया लकेल नालाय लकेलसै लकेलनि दाम होनानै लाबाय माथो होनबावनो बेयावबो एसे पासफोरजों गरनैसो हरबावनोसै आं बानलु थाइनै माबा सिफायना हरनोसै मैथायाव आरोना ओमफ्राय मा होनो सनाफोर बिराद हमथानानैसो संख्रिखौ होनांगौ आरोना बिथाङा संख्रि खम जायो होननानै आङो ब्लगआव खिथाखादों ओमफ्राय जोंनिया जिखि जादोला एसे बाबबाबो अरजाया आरोखि ना बिनिखौ एकदम नाङाबाबो जाबावलायसैहाय नायाव एसे हरखानाय ओंखायनो मैथायाव एसे हरबाय आं खुनु खोथा गैला आरोना आलुखौबो हरखाथारबाय मैथाखौ ओमफ्राय एसे एग्लिबावनोसै दामबारालि खाजला लोमसावजोबलायबाय आंना ओमफ्राय मा होनो नङाबा संख्रिनि थाखायनो जानो हायागौबा बिदि दाम होदों बा आंखौ फुथार नागिरदों होनगारगारगोनहाय बिथाङा ओंखायनो संख्रिखौ एकदम लिमिटनि होयो आरोना आङो जोंना ओरैबायदि मोनसे बेमार दङ मालाबाबो मैथाखौ आन्दाजोर होनानै जानो रोङा आरोना जोङो माने मेगनानो जाया मैथाखौ बिराद जायो होननानै खिन्थु जे नांस्लिद नुस्लिद होबायसो बेसेबां गोथाव मोनो बेखौ बावो दानाथ' मैथाया सायला जोबखाबाय दाना लाव खालामनांगौलायनो लोंनोसै होनबा रोसिखौ ना गरमनि मैथा रोसि लोङोसै आरो माथो मालाया खुसेर बिदै लोङोबा जोंहा मैथा बिदै आरो माथो होबावनोसै आं होनबालाय मालाबा मैथा थैयाव आनाजोर होनानै जानायखौ बेसेबांबा गोथाव मोन्दोंमोन मैथा थाबाथाय आरो मोखां नाया जाबाय खनसेनो होनानै गोदौ होलाबाय थानोसै आं खैसिबनो अरखौ एसे लागावना होनोसै ओरै ओमफ्राय आंना मालाबो जागासिनो दङ जाबायानो बेबो नै सोमनो दै होनानै एकदम गोदौ होनोसै आरोना ग्रेभि जागोन एसे बेखौबो दै हरनोसै आं ओमफ्राय ओरैबायदि फालतु दहायनो टमेट' थाइसे सुनानै दोनखाबाय आं हरनो बावदों हे बार्डेयावनो गारना हरनोसै आरोना दासो गोसोआव फैदों दै एसे हरबावनो नागिरनायावसो दै हरबावगोन र' बेल'जों जाया मोनबायानो होनजासै माबार साखिनानै खिथाहरदो दे संख्रिया आरो रायनोबा बेयावनो रायखादो नाहरदो ओरै एसे लोंनानै मायदि नुदों नायनोसै आं एक्सप्रेसनखौ संख्रिया बारा जाखोना माखो अके नङाबा सेस रायथारसिगौमोन रायनोबा रायनो बेयावनो रायखाथों होनदां एफाजोंनो ओमफ्राय ना मोननाय लोगो दालि एसे जाननानै लाखासै ओमफ्राय नै बिथाङा मैया लाना फैबाय खरबुजा जायोहाय गावहाथ' माखाम ओमफ्राय जोंहा नायफिना ओमफ्राय आंबो जबरदस्ति एसे हारसिं आरोना माने संख्रि होनानै एसे जानोसै मानोबा जानो हायाथाय आङो माखामावआनो जानांगौ बे बुस्थुखौ गरमावहाय ओम हारि ओम गोदै मानसिफोर अखानानै जानायखौ जा मजा नुयो आं इन्ट्रेस्ट मोनो आं एकदम नैबे गोथांसिम जालायलायोना बेगर जि गोदैखा मानांगौ नंखागौ बेनो जाया माथो बिसास खालामनाय नङा दिनैसो आं बेसेबां खान्दि जाफेरदों आरोना नै संख्रिखौ फालासे होबावबायसो दहायनो जोब्बाय नालाय फिफा फिसाजों बेयाव जालागासिनो दिनैसो इसिबां जाफेरबाय आं
जाबाय आंना सनाफोर अमाया आरोना आं बिदिनो जानो लुगैदों दिनैहाय भाजा थाजाथ' बहुद जायो आलु नाफुरालासिनो भाजाफोरखौ दिनै बिदि जागोन आरोना ओमफ्राय बे दुन्दिया लाबोनायाबो जा गोथाव मोदोमखादों लकेल दुन्दिया वाव ओमफ्राय आरो एफाजोंनो बेदरखौ एर'नानैहाय नै दाङा दोंनैसो दंबावो बेखौ भाजा एवखाबावनोसै आरोना नङाबा बेबो गरमजोंनो लरहायजोब्बायसो एवनानै खेलथेफाफा एसेल'सो जागोन थाबाबो एवखाथारनोसै आं ओमफ्राय एबारना बिफाङाव थफ्लासो माने तोरबुजखौ हाफ्लेदोंमोन एसे हेब्रेलायनानै बिफाजों बिमाजों हेबनानै बोरैबा जाबाय ओमफ्राय नै बाजानानै मिसिबलांबायसो गथ'नि जादा दा लर लानानै एवला एवलि एवनोसै आङो 2ता जालायनोसै आरोना दाबो सानसुनि आदारानो मोनाखै ओंख्रियाबो एसे जाबाय दालि जाबाय मैथा ना जाबाय आलु अमा जाबाय आरो नै दाङायावनो बा मोनब्रै आइटेम आरोना आरो दंबावोसोमोन लादा मासे ना खि ना बेबु आरोना बेखौ एवस्लाबनो हानाय नंला आङो ओमफ्राय दाखालै 3 तारिख ना मायावहाय आङो स्टेसनाव थांदोंमोन टिकेट दानो थ' कमेन्टआव हरदों माथो खिथायासैबो सोरनो टिकेट दानदों मानो टिकेट दानदों होननानैहाय थ' आं उनाव खिथासिगोन होनखादोंमोन दिनै खिथानायनि समय सफैबाय आरोना बे टिकेटखौ मानो दानहैदोंमोन सुखु जानो ना दुखु जानो मालाया मानो टिकेट दानो आंहा नैबे बिथांनि थांफिननायनि टिकेटसो दाननानै दोनदोंहाय न' नायदो आरो सासे वाइटिं दंमोन ना नायबा मोनगोन खोमा ना वाइटिं सासे दङ होनदोंमोन ना मोनसेल' वाइटिं दं होनदोंमोन मोनसेल' वाइटिं नायदो मोजाङैहाय बिथांनि थांफिननायनि टिकेटसोहाय सुनाफोर दुखु दाहानि समायसो आंनि दुखुखौसो आं दानखानानै दोननाय जादों आरोना दाखालिहाय ओंखायनो नोंथांमोननो फोरमायथ'वाखैमोन आङो आरो एसेयावनो सासे आगैया सोंहरदों गुमिया पस्टिं जाबाय नामा पस्टिंनि थाखायसो फैदों नामा आसामाव होनदों आरोना आसाम जेरावबो पस्टिं गैया बेना बे जम्मु काश्मीरानो जम्मु काश्मीरसो आसामाव पस्टिं गैथ'वा सुनाफोर आसामावनो फैफेरथ'वाखै बिथाङा आरोना थ' बिनि थांफिननायसो एबार नामा सोंथ'नांलालाय आरोना जे माला थांगोन गुमिया होननानै ज' गैखाथारा एसेल'खा एसे दंबावो आरोना थाथ'थोंसै र' बिथांना ओमफ्राय टिकेटआ आरेसि नामा जिरायग्रासिम मोनबाय उन्दुग्राखौ मोनगोनदां लासैनो ना हर थानायाव हर गाखोनांगौ जिरायग्राल'जों मारै जानो जिरायग्रा माने मा बैयो ओरै साइडनि ओरै सासेया मोननैजे थायो सानै जिरायग्राया बेयाव उन्दुजायालै उन्दुबाबो बेनि आथिंखौ बे मोनामसु बेनि आथिंखौ बे मोनामसुसोआ बेखौ बायो हो है माथो खालामनो फौज मानसि मालाबा जायो जाया ओंखायनो बेनोथ' बेयावनो बेसेबां लादोंमोनलाय बिफा 3700 ना 3700 दुखु दाहानि बुस्थुबाबो सामलायनानै दोनथ'नोसै थांजासिमाव माथो उफायबाव थांदो 2ता जाबाय राजा फैनानैसो ज' जानोसै आरोना आरो आंहाथ' सुबिदा मोनगोन मोना आं बुजिना मोनबावलासिनो बेखौ दोनबाथाय उन्दुगोन ना उन्दुआ ना मा सुनायनोसै आरो आंबो र' ओंखाम जाया मुवा उन्दुलांबायसो आरोना बियो ओंखाम जाहोस्लाबनोबो आं मोनाखिसैना दालियाबो लास्टावसो संनाय जाबाय नालाय दा बेजों लोगोसे ब्लगसखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसखौनो फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच